फेरगावनि उजिरगाव दुर्गा मन्दिराव रायजो राजाफोरजों बिक्रम दैमारिया उदाङै सावरायलायदों आरो मन्दिरखौ नायगिदिंदों। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 45 नं फेरगाव बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'खौ देरहाहोनो थाखाय गोख्रों फोसावदिं हाबाफारि लादों टिसिएलसिसि मासिगिरि बिक्रम दैमारिया। मन्दिर, मस्जिद, गिर्जा, बाथौ थानसालि आरो धोरोमसालिफोराव बिक्रम दैमारिया हाबनानै रायजो राजाफोरजों जौगाथायनि बिथिङाव खामानि मावनायनि फोरमायदों। बिथांमोना लिंहरदों इलेक्शननि समावल' नङा, बिथांमोना आगोलावनो लिंहरदोंमोन। दा आङो दिनैसो फैनो सम मोनदों आरो आं फैबावगोन। आंनि टारगेटआ बेनो जेन आगोलबो बुंदों आं मन्दिर, मस्जिद, गिर्जा थानसालिया आगोल मोजां जानांगौ। बेनिखायनो आं बेवहाय कमिउनिटिनि नामाव आरो जोंहा मा होनना बुङो बाउन्डारि बिथांमोना नांगौ होनना बुंदों। बेथ' स्किमा जेबो गिदिर खोथा नङा। बेखौ जोङो ओइ हाग्रामा महिलारि सारनि जिथु सरकार गोबां उन्नयननि खामानियाव मावगासिनो दङ। बेफोर बिराद सिम्पोल। बेफोरबायदि फिसा फिसा समस्यानि थाखाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जों होगोन आरो आं बिसोरखौ बुंदों खुनु भुल खालामनो नाङा। जाय सरकाराव दोङो बेसो उन्नयननि खामानि मावगोन। दिनै सरकाराव थाखानानैबो जुदि सरकाराव गैयि मानसिफोरा जुदि रायजोखौ मिसलिडिं खालामोब्ला, रायजोआ जुदि गमामायैनो बिपिएफआव बा नांगौल' भट होआलाखिनो गुबुनाव होयोब्ला रायजोनि नोजोराव फैयोना फैया? अननाय मोनसे थायोना, नङा होमबा? बेनिखायनो आं गुबुन दोलोखौ बुंदों बेबायदि मिसलिडिं खालामनाङा। नोंथांमोननि राजनितिकआ जोबनानै थांबाय। बिपिएफखौ मोजां सान्थि खामानि मावनो हो, रायजोखौ मोजां सान्थि थानो हो। रायजोआ माला बिपिएफ सरकारखौ मोजां मोनना लाबोबाय, जिहेथु बिपिएफजों थानानै खामानि मावलांगोन, नङा होमबा? दा बेनिखायनो आङो गोबां खोथा आं बेयाव बुङाखै। जोङो उन्नयननि खामानि मावलांगोन, सान्थि था। आरो आं बुंदों जोंनि जेब्ला जोङो मन्दिराव, मस्जिदाव जेब्ला जों थायो, जेब्ला जों गिर्जा थानसालिफोराव थायो, इसोरखौ जेब्ला जोङो सिबियो, अब्ला जोंनि गोसोनि साननाय, नोजोर, सिमां आरो नोजोरफ्रा गोथार जायो होननानै आं बुंदों। इसोरखौ सिबिनाय गिर्जा न', मन्दिर न', थानसालिफ्रा सानफ्रोमबो अरायबो मोजां साब सिखन जानांगौ। बे सोमोन्दांथावा बिदि जागोन। जोंहा बे डिस्ट्रिक्टनि बानजायनायावनो, भेरगाव डिस्ट्रिक्टनि बानजायनायावनो बे प्रग्रामा गाबोन जागोन। बहुत मोजां गिदिर गिदिर मानसिफोरा रेलि होगोन। रेलि होनानै गोबां गिदिर गिदिर लिडारफ्रा जयनिं जागोन। आरो बे जयनिंआव जोङो आसरित मोनसे जयनिंखौ दिन्थिगोन। सारा आसामाव, सारा बिटिसिआव बे जयनिंखौ नुनो मोनगोन। थेंक इउ।